गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आंथ' दा ओरैनो जेनेबा 2018 निफ्राय जागायजेनदोंमोन आरोना। ओमफ्राय आरो सर्ट मुभिथ' ओरै खालामनाय जायाखै। ओरैनो एलबाम बानायदोंमोन आरो ओरैनो दा 7टा 8टासो जाबाय आरो। ओमफ्राय ओरैनो साइडआव दङ फिल्म रलाव लोरगिदिङा आरो बेरि फिल्माव एसे दङ आरो ओरैनो। ओमफ्राय आरो बिमा बाथुलावबो दं एसे। बुंनाय बायदि जायो माने आंनि लोगो सासेयानो आंखौ माने क'क्राझाराव फार्स्ट लांजेनदोंमोन आरोना एलबामाव। बिनिफ्रायनो माने आं चान्स मोनलांनाय जादों आरो। आं बेखौनो बुंनो सानोदि माने गासैबो रायजो राजाफोरा जुदि गासैबो अनसायोबा गासैबो जुदि मेसेज होयोबाथाय आंखौ जुदि सापर्ट खालामोबाथाय आं माने दैदेनलांनो हागोन होनना सानो आरो आं बेखौनो। आंथ' आंनि रियेल जायगायाथ' टिहु ओरै थेख्राखुसि होनो। ओमफ्राय दा आंनियाव बरपेटा र'डआवहाय रुम भारायाव थायो आरो। आंथ' माने बुंनो थांबा उन्दै समनिफ्रायनो कालचार लाइन बा मोसानाय मुसुरनाय सल' खननाय गासैखौबो माने आं मोजां मोनो आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। बेखायनो आं माने बेखौनो उन्दै समनिफ्राय नाजाबोदों नालाय एसे माने आवगायबाय आरो। इनिफ्राय आरो जुदि बांसिन आवगायबावयोबा आं गावखौनो गाव बिराद गोजोननाय मोनगोन आरो। आंनि एलबामा जेबि बड'अद आदा जिहुल चेनेलनियाव मोनसे दं। ओमफ्राय आरो निहिर प्रडाक्सनाव मोननै दं। ओमफ्राय JRS प्रडाक्सनाव मोनसे दं। ओमफ्राय आरो अख्रां क्रिएसनावबो मोनसे दं। ओमफ्राय बिदिनो आं आगोलावहाय 2018आव बानायनायफोरखौ आं चेनेलनि नामखौ बारा गोसोआव गैला। माने गोसोआव खांबाथाय फैनो बानाय उनाव लासै लासैनो दा आं बावगारथ'ना दं आरो इखो। आवगायनायखौ बुङोबा जेन'बा जोंथ' ओरै जोंनि एक्टिंफोर बा जोंनि माबाफोरा जुदि मोजां जायोबा माने बेखौ रायजो राजाफोरासो माने बेखौ माने दावगाहोलांनो हायो नालाय। बेखायनो रायजो राजानिफ्राय सापर्ट मोनोबासो हागोन आरो। आं बेखौनो खावलायो जुदि आंखौ जुदि अनोबा जुदि आंखौ सापर्ट खालामनो गोसो दंब्ला गासिबो माने जाय लिङो आं माने बेयावनो थांगोन आरो। आंनि जि गोसोआव माने आं निजि गोसो हारसिं एक्टिं रोङाबाबो एसेबाबो माने नाजालांबाय थानो गोसोआव माबागोन आरो।